खुलुमबाय स्टुडिअ आं बमब्रमा बयनिबो आगोमा गिबियावनो लाब्रा फेमिलिनिफ्राय नोंथांमोननि गासैबो नायग्राफोरनि फेमिलि मेम्बारफोरनिसिम जोंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि गोथार सानखौ लोब्बा लाखिनानै गासैनिसिमबो खुलुमनाय अननाय जासिहरनाय थाबाय जय श्रीराम। अब्ला फैदो दानिया राशिफलनि सोमोन्दै एबा पान्जामुथिनि सोमोन्दै नोंथांमोननो फोरमायनोसै। मैया थालांदोंमोन जोंना मोनब्रै राशि। दा बे मोनब्रै राशिफोरानो जाबाय धनु राशि, मकर राशि, कुम्भ राशि आरो मीन राशि। दा गिबियावनो धनु राशिनि सोमोन्दै बुंनोसै। धनु राशिनि फार्स्ट एलफाबेटआनो जायो ध, गुसुं ध दै धनुष जेरै आरो फ फिसाया जागोन जेरै फावगालि। धनु राशिया 2024 आव माबायदि जागोन आरो बिसोरनि केरेक्टारा माबायदि बेखौ फोरमायनोसै। अब्ला बरायफिनबाय नंखाय राशिफलाव। धनु राशिनि मानसिफोरा ओरैबायदि नागिरलु खालामबाय थायो, माने सैथोनि खोथाबो नागिरबाय थागोन बिसोरो, नंखाय बाथ्राबो नागिरबाय थागोन। नंखाय बाथ्राया बोरै सोमजिनाय, सैथोनि बाथ्राया बोरै उजिनाय, बेफोरखौ नागिरनायावनो टाइमा बरबाद जायो धनु राशिफोरना। जेब्लासिम बिसोरो फिननायखौ मोना अब्लासिम बिसोरो नागिरलु खालामबाय थायो, जायनि थाखाय बिसोरो रंजानोबो बावगारलाङो आरो बोरैबा जुदि रंजाफ्लांबाय अबा बावगारनानै थाखाबाय दुनियानि खामानिफोरखौनो। बिनिखायनो बिसोरो रंजानोबो गियो सम नाथाय आरो सैथो आरो नंखायनि फारागथिखौ बिसोरो नागिरनो हले बावथारा। धनु राशि नोंथांमोना अन्नानै बेफोरबायदि नागिरलु खालामनायखौ बाद होदो आरो आवगायलांदो। आरो 2024 नोंथांमोननि थाखाय मोजां जागोन जेब्लासिम नोंथांमोना नंखाय आरो नंगौनि खोथाफोरखौ नागिरबाय थायालासिनो नोंथांमोना आग बारायोबा जोबोद माहाजोन जागोन। दानिया फैदो मकर राशि। मकर राशिफोरनि फार्स्ट एलफाबेटआनो जाहैबाय ज आरो ख फिसा आरो ग जेरै जारौ, खगेन आरो गगन। अब्ला खोनासंनानै लादो मकर राशिनि बिथांमोना। मकर राशिनि मानसिफोरनि गोसोफोरा बिराद जायो, बिराद गोसो गुदुं जायो मकर राशिनि मानसिफोरा, जायनि थाखाय गोसोआ ओरैबायदि गुदुं जाबाय थानायनि थाखाय बिसोरनि गोसोआ मालाबा खामफ्लंजोबलायलाङो। जाय खामानिखौ मावनो लायो बिसोर बिराद गोसो गुदुं जानानै मावो, जायनि थाखाय गोसोआ ओरैबायदि दुं हाव दुंनायनि थाखाय उनावहाय गोसोआनो खामग्लिफिननानै दलद थानांगौ जायो। बिसोरबायदि सुबुङा गावनि खामानिखौ गावनो मावगोन होननानै गावजोंनो समायखिरा लायो आरो समायखिराखौ जाफुंहोनो थाखाय बिसोर थै जुजियो, जायनि थाखाय मालाबा बिसोरना हाङानो गोमालायनांगौ गोनां जायो। बेनिखायनो मकर राशिनि मानसिफोरा एसे धैर्य हमनांगौ, बांद्राय गोसो गुदुं जानाङा। नोंथांमोना जुदि धैर्य हमनानै थानो हायो अब्ला नोंथांमोननि जिउआ बिराद मोजां जागोन। 2024 नोंथांमोननि थाखाय बिराद बेस्ट जागोन। दानिया फैदो गुबुन मोनसे राशियाव। बिथांमोननि राशिनि मुङानो जाबाय कुम्भ राशि। बिथांमोननि बर'नि एलफाबेटआनो जाहैबाय गोरि स, गेजेर स, गुसुं द। बुंनो थाङोबा दीपक, सोमला, सन्थला, शिलादित्य जेरै सोमश्री। बिथां कुम्भ राशिफोरनि केरेक्टारफोरा माबायदि जायो, बिसोरनि गोसोआ माबायदि जायो खोनासंनानै लादो। कुम्भ राशिनि मानसिफोरा जोबोद मोजां गोसोनि जायो। बिसोर ओरैबायदि मानसिफोरखौ थगायनो हायो, बिसोरो दुखुआव थाबाबो मिनिहाला जानानै दिन्थिनो हायो। गावहा गोसो सिङाव जुदि दुखु दाहा खालामनानै थादोंब्लाबो मालायनि सिगाङाव हाराव हाथाव मिनिनानै दिन्थिनो हायो। सोरबा जुदि बिसोरनि मोदोमाव हा खालामनानै संख्रि सारनानै होयो अब्लाबो बिसोरो सादोंबाबो सायाखै होननानै थगायफ्लायो। माने बिसोरो गोसो सिंनि बाथ्राफोरखौ सिगाङाव लाबोनोनो बायो। गोसो जायोबा बिसोरो हाखर सिङाव थैनानै थांबाबो आं थैयाखै होननानैबो बुंगौ। बेफोरबायदि गोसोनि खोथाफोरखौ थारै खोन्थायैनि थाखायनो बिसोरो गोबां दुखु दाहाबो सहायनानै गावबा गावनो हारसिंनो गाबबाय थानांगौ जायो। बेनिखायनो कुम्भ राशिनि मानसिफोरा थगायालासिनो गावनि गोसो सिङाव मा दङ बेखौ बयनोबो खोन्था, जायनो खोन्थानांगौ दं। अब्ला नोंथांमोननि 2024 जोबोद मोजां थांगोन, जिउआव साक्सेस जानो हागोन। दानिया जोबनायाव फैदो मीन राशि। मीन राशिफोरनि बर'नि एलफाबेटआनो जाहैबाय गुसुं थ जेरै थफसि आरो गेजेर छ बलेट छा आरो चान्दिनि। बिथां मीन राशिफोरनि गोसोफोरानो जाहैबाय बिसोरा मोनसे गावसोरनिनो बुहुम दं जेराव गावसोरनो गोदोनानै थाबाय थायो, गावसोरनि सानबोलारियावनो बेंखन जानानै थाबाय थायो। बिसोरो मालाबाबो मानसिफोरखौ आग बारायनानै हेफाजाब होआ। जेरै सोरबा मानसि हाखराव गोग्लैनानै दङ, बिसोरो मालाबाबो बै मानसिफोरखौ थिखाङा जेब्लासिम बै मानसिया आंखौ हेफाजाब खालामफै होननानै बुङा। बिसोरनाव सोरबा जुदि हेफाजाब बियो अब्ला बिसोरो थै गावनि ओंखामखौ जानायखौ दोनथ'नानैब्लाबो मालायनो ओंखाम दौनानै होयो। खालि बिसोरना एसे इग' आरो एटिट्युडआ बारा जायो। बिनि थाखायनो बिसोर मालाबाबो आग बारिनानै हेफाजाब होआ। सोरबा जुदि खाथियाव फैनानै हेफाजाब बिहरो, सोरबा जुदि दुखु फोरमायहरो अब्ला बिसोरो गावसोरनि दुखुखौ दोनथ'नानै बै मानसिनि दुखुआव बाहागो लाफायो आरो हेफाजाब होयो। बेनो जाहैबाय मीन राशिनि केरेक्टार। मीन राशिनि 2024 जोबोद मोजाङैनो थांगोन। खालि गोनांथियाल' बेनो सानबोलावरि बेंखननिफ्राय नोंथांमोना फैनो रोंनांगोन, अब्लानो नोंसोरनि जिउआ जोबोद खुसियाव बुंफबजोबगोन। अब्ला दिनैनि राशिफला एसेनोसै। बाय। राशिखौथ' फरायनानै होजोबबाय, ओइबार मा खालामफैगोनथाय आंखौ। थफिरा मा अफिस उरायनो होनलायथारदोंना बियो। आया नोंलाय सिङाव बोरै हाबफैखोब्रा? सिङाव बोरै हाबफैखो होननानैसो बुंदों नों। साला सुपात।
आंनि राशिखौ मा मैला खोन्थादोंलै नों मा राशि मोनलाय नोंना सफिराम सिंह राशि आंना सिंह राशि जेबो जानो होआ होनदों सिंह राशिनि मानसिफोरा बिराद थगायसुला जायो आरो थगायनो हानायनि थाखायनो माहाजोन जायो ओमफ्राय जेव जेव गार्लफ्रेन्ड दं होननानै बुंदों नामा मानि रमान्टिक बुंलाय सासेबो गार्लफ्रेन्ड गैया माबायदि खोन्थादों नों सिंह राशिनि बाथरुमाव गोलैनानै सिंसानि सानानै दङ राशिया पारफेक्ट जाजोबालै मानो राशिखौ लानानै इसिबां दावराव खालामबाय थाखौरा आं थांनोसै शिलंआव दाना खुगा बिसिनो फोरमायनो नामाब्रा बेला नोंना सिंसेयानो अबस्था गैयै जानानै दङ दा नों बिदिसो होनबावदों ना एसे उन्दुनो एसे रेस्टला हापां आंनि फिसायखौ खुगा बिसिनो होनदों नामा नोङो नों जुदि आंनि फिसायखौ खुगा बिसियो आंबो नोंनि नारजि बुदांखौ गाराबाय डाइरेक्ट खुगायाव थांनानै गोसोआव थांनानै सब सामस सोबनाय बायदि सिखाबगोन आं हामगौ नामा बिदि बुंनो मालायनि हौवाखौ खुगा बिसिनो हायोबा आंबो बिनि हौवाखौ सब खुदुमगोन बांद्राय बुंनाङा नोङो माहाय हापां बमब्रमाखौ नों रावबो गैया सानदों नामा बमब्रमाया नैबे दाउसो देलाय दं मिथिबाय दाउसो देलाय थानायाव नोंसोरो धमकि होफैनाङा आरो नोंसोर सानैयाथ' आंनि बमब्रमाखौ धमकि होदोंना आं मबाइलाव रेकर्ड खालामबाय मिथिबाय आरो आं दुमफावनो सेन्ड खालामबाय जाहाथे दुमफावा भिडिअखौ मोजाङै दोनो मानो होनोब्ला नोंसोर सानैखौ फोथाय आंनि मबाइलखौ बिनानै हमख्राब हमसि बिना लानानै डिलिट खालामोबा बेनिखायनो आङो दुमफावनाव सेन्ड खालामखाबाय आरो होनबाय आं बेसेबां स्मार्ट बेनिखायनो नोंसोरनि धमकिखौ नोंसोरनि खिथुआवनो सोनानै ला मिथिबाय नाव गेट आउट हौवा हिन्जावफोर बायदि ज' ज' थालायलायबाय थागोन मा खोथाखौ सामलायना बुङा माथो नों जुदि आंनि हौवाखौ रेसपेक्ट खालामनो रोङाखै आं नोंखौ मानो खालामनो आरो टफि लाजिया नोङो मांग्रांग्रां बिदि नंखाय धमकि होफैबाय थानो एसे सोलायदो बाल सोलायनायाव जोबोद मोजां गियान फैयो आरो गियाना मानसिखौ साक्सेस खालामो आरो साक्सेसआ मानसिखौ हेपि खालामो आरो हेपिया मानसिखौ अरायसम हेपियाव दोनो नै नोंनि डायलगा लाजिनानै खारबायबो ओमफ्राय थफिराम मालाय नोंनो ना राशिफल लिरग्राया नंगौदां सानखाथारदोंमोन आं नोंनो जागोन होननानै होमबालाय मानोथो सोंदों बांद्राय जेबो बुंनाङा बापावो सैमानि आदबायानो हाबबाय नामाब्रा बापावो दाउसो देलाय आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय गोजोननाय थाबायलै नों आंनि फिसायना आरो फिसायखौ खैफोदाव बासायनायनि धोरोमानो जाहैबाय हिनजावनि नोंखौ आं मानो मालायजों बोखिजाहोबाय थानो दे आरो आं जेब्लाबो नोंनि सायखं जानानै थागोन मिथिबाय नोंसो सायखंखौ गाग्लिनाङा जेब्ला नों दुखु जायो आंखौ लिंबानो जाबाय आं जेब्लाबो नोंजों थाफागोन मिथिबाय बमब्र अब्ला बाय बाय लान्च टाइमाव लोगो मोनगोन बारगोबाय दे दिनैनि बे राशिफल खोन्थाथारलालां राशिफल खोन्थानांगौबा बिराद जारला माथो खोन्थालालै आं आच्छा थम बेटा थाखो बेसेयाव फरायो नोंलाय फरायनायजों जेबो खोथा गैयालै आयं संसारनि मुह मायाखौ रोंबानो जाबाय बुजिबानो जाबाय आयं आच्छा बिदिबा नोंखौ फरायसालियाव थिनहराखै दाबो नोंखौ स्कुलाव दासिमबो एडमिसन खालामनानै होआखै नामा दाउला राजाखौ फन खालामनि आं हा मानि स्कुलाव एडमिसन होआखै जानांगौ जाखो होदों आइ होमबालाय आंनो फिननायखौ मानो बिदि होखो नों थम बेटा आंथ' जेबो बुङाखैनो आं बुंदोंसो फरायनायजों जेबो खोथा गैया बुहुमाव मा सोमजिदों मा सोमजियाखै बिनि दाजाब दानख'खौ मिथिबानो गासैबो जाजोबो गासैखौबो रोंजोबो आच्छा बारु थाइबानि लारु थाखो बेसेयाव थांमारो नों थाइबानि लारु एसे बारायनानै होजागोन नामा माबायदि बिमायाव मोनखोब्रा आंलाय देनजारथार माथो सनथला बायदिबो मोनलायलांबायलां बोरैबा आच्छा थम बेटा देलाय नोंनि मोजां मोनसे गुन खिन्थालाय आंनो राम सिया राम जय जय राम सिया राम राम सिया राम जय जय राम सिया राम वाह गोमोबाय आं थम बेटा नोंनि बेफोरबायदि रावाव आं गोमोबाय
बेफोरबायदि आखलनि थाखायनो नोंखौ नोम्बैया नायनो थांबाय थायो नङा होमबा? नों मेगन सादों नामा आयं? मानि थाखाय? नोंनि बिमाया माने आंनि बिबैया आंनो बांसिन अननाय होबाय होननानै। मानो मेगन सानांगौ जाखो थम' बेथा? मेगन सायालै। आच्छा थम' बेथा, दिनैथ' भारत नाङैनो जेरावबो रामनि थाखाय भगबान रामनि थाखाय जेरावबो गाजा गोमजायै भगबान रामखौ फुजिदों। बयबो लैहोर लैहोर थांनानै राम मन्दिराव बयबो भगबान रामनि दर्शन खालामहैदों। अब्ला बुंलाय राम मन्दिरनि सोमोन्दै माबोरै राम मन्दिरा जानाय बिनि बागै बुंलाय। बिनि बागै खोन्थानांगौबा जोबोद गोलाव जागोन। आच्छा बार' थाइबानि लारु बिदिबा रोङा होमबा नोङो मिन्थिया होमबा नों? बारायलाय एसे दामखौ थाइबानि लारुखौ। आच्छा बार' 10 थाखानि लारु। ये हुइना बात लान्जाय थेम्फात बात। खोनासंदो होमबा बाबरखौ मिन्थिदा गोदो गोदाय बाबर मुंनि सासे राजाया जोंनि इन्डियायाव फैदोंमोन। बे फैनायनि उनावनो गोबां बुस्थु जाफैदों जोंनि इन्डियायाव। मुगला हाबफैनो चान्स मोनदों। बे बाबरनिनो फिसानि फिसाया औरंगजेब मुंनि सासे राजाया बियो मोनसे मन्दिरखौ सेफायनानै 1855आव गावसिनि बानायनानै होदोंमोन। इन्डियानि हिन्दुफोरा बेफोरबायदि खामानिखौ नुनानै सोंख्रिखाङो, माने दुखु फोरमायो। नाथाय मा खालामनो, लासै लासैनो बै समाव ब्रिटिशफोराबो जोंनि इन्डियायाव जायगा लाफैयो। ब्रिटिशफोरा बे जायगायाव हिन्दुफोरनि थाखायबो मोनसे जायगा आरो मुस्लिमफोरनि थाखायबो मोनसे जायगा बानायनानै होयो, जाहाथे भाग भाग खुलुमलायनो हायो होननानै। अब्लाबो खोथाया जेबो जाफुङासै। बेनिखायनो ब्रिटिशफोरा मा खालामखो, बेन खालामनानै होबाय। बेवहाय रावबो खुलुमनो मोनासै, रावबो जेबो सिबिनो मोनासै। माने आजाद भारत सरकारा माने बेखौ बेन खालामनानै होबाय। बेराफारसेथिं जोंनि इन्डियाया ब्रिटिशनि आन्दाराव दङ, बेनिखायनो जेबो खालामनो हायासै। जेब्ला भारतआ उदांस्रि जायो अब्ला मुस्लिमफोरा भगबान रामनि जायगायाव गावसिनि इसोरखौ दोनो होननानै बुंनाय खोनादों आं। ओमफ्राय बेखौ रागा जोंनानै आरोबाव हिन्दुफोराबो बिसोरनि जायगायाव भगबान रामखौ दोनहैफिनो होननानै खोनानो मोनदों। बेफोरबायदिनो जोबोर दावराव दावसि जाबाय थानायावनो बेखौ जोंनि भारत सरकारा बेन खालामदों होननाय खोनानो मोनदों। अब्लाबो सासे मानसि दंमोन, बिथांनि नामखौ बावबाय। बिथाङा कर्ट कासारियाव गिदिंबाय थाबाय। सासे जोंना एलके आदवानिबो दंमोन। बे मन्दिरनि थाखाय बिथाङाबो बायदिसिना माने यगदान खालामदोंमोन। बिथाङाबो पुलिसजों हमजालायनाय जादों। बिदिनो बिराद दावराव दावसि जायनि जाहोनाव पलिटिकेल वार, रिलिजन वार जानांदों। दाङै थुङै दा नै दिनै राम मन्दिरा थारैनो जाफुंसारनो हाबाय। वाइला आंनो इसिबां मोजां मिन्थिया, नों बोरै इसिबां मोजां मिन्थिखोलै? आं मोजाङै गुवारै फोरमायबावाखै, गुवारै फोरमायनांगौबा बरिं मोनगोन। आच्छा बारु थाइबानि लारु बिराद मोजां रोङोथ' आरो नों। बुंदो थाखोबेसे फरायदों नों? मानो? आइला मानोब्रा? आंनो नों जेबोखौनो होआखै, अननायखौनो जासियाखै, आं मानो खोन्थानो। बेनिखायनो आं आफानि खुरमाफोरखौ नायनो बायोलै। आइनि खानदानफोरासो बांसिन अनो, आफानि खानदानफोरा अनथारा। आइला ओइ मा होनोंलै नोंना नोंसुलाया? जेबो नङा, बे आबौआ बिदिनो बुङो। बांद्राय गियानिद्रायथार मानसियानो, बांद्राय गियानि ना, नांगौनि बारा अभार स्मार्ट बियो। जाय मानसिया रोङा मालाय रोंनायखौ अभार स्मार्ट मोनखायो। आं बुजिदों नोंनि दुखुखौ आयं, सिन्था दाजा। नै गोथाव साहा फुदुंना लाबोबाय आं। आच्छा लाबो। ओइ गथ', नों साहा लोंगोन नामा? ओइ सिख्ला, नों आलासि सिबिनो रोङा नामा? आइदै बाला, मानो बिदि बुंदों आंखौ? मानसिनाव साहा लोंगोन नामा, ओंखाम जागोन नामा होननानै सोङो, मिथिबाय? ओंखाम जा, साहा लों होननानै बुं। मालाय लोङिया लोंनाय नङा, जानाया जानाय नङा, मिथिबाय? गावनि जानानैनो बेसे फोरोंनांगौलै। ओइ गथ', गिदिर मानसिखौ बिदि बुंनो हामा आरो। गेदेर मा उन्दै मा सैथो बाथ्राखौ बुंखानांगौ। गेदेराल' गोरों जाजोबो बे नङा, उन्दै मानसिया रोंजोबा बे नङा। आया मासे बाथ्रानि गथ'हाय। बादालि, बियो आंनि बिमायं, माने आंनि जावजानि फिसाला, आंनि फिसालायानो जायो। थेवबो दाउला राजानिख्रुइ आङो 1 मिनिट देरसिन नालाय आं बिदा जाबाय आरो। आंनि फंबायनि फिसाला, मुङा बिनि थम' राजा। आंनो राजाखौ नाङा, थम'ल आंना थम'। नामाबो थम', मासे लेथ्रा नाम। नामजोंलाय मा लाब? मानसिखौ सिनायनो थाखाय गाज्रि मोनबानो जाबाय। लाबां नोंनो साहा, आं साहा लोंखायाबो। थम' बेटा, डेन्जार इन्टारेस्टार माथो नोंलाय? बेलाय नंखागौ आं, ओमफ्राय आंनि बिदामोनालाय? बिसोरना ओंखाम जागासिनो दङ खोमा, थां रायलायहैलाय। आइला जामाइला, माबायदिलै बे गथ'आ?
हा माबायदि जानांगौ जाखो गुबुननिख्रुइ एसे जुदा आरो गथ'आलाय मोजां नाथाय बेजों बाथ्रायाव देरहानांगौआ एसे गोब्राब जासिगोन ना नोंनिनो आखल लादों आरो नाथाय बे थङाला बाङालि दुगा नङा बियो एसे गियाननि माबा आरो मा होनगोन बेखौ दे बुजिबाय आं बुजिबाय माया बुजायनो नागिरदों नों जियानो जादोला गथ'आ मोजाङानो आच्छा रु थाइबानि लारु सासेयालाय बे दाउला राजाया गुवाहाटियाव दंहैयो मानो गुवाहाटियाव थांदों बेलाय मालायबा मानि थाखाय थांदों गासिबो खोथाखौ आंनो खोन्थाजोबाना आच्छा थाइबानि लारु नोंलाय आंजोंलाय थाग्रा थालाब्रा आंलाय बुरै मानसियालाय सोर सासेखौ गारनो हानोसै सानैजोंबो थागोन आरो दाउला राजायाबो फिसा आंनि नोंबो फिसा बेनाव मास मोनसे बैनाव मास मोनसे थागोन आरो नोंनि गोसो बायदि थाबानो जाबाय जानला मानला गावखौनो हारसिं दासान आरो ओमफ्राय मानो हारसिं जानांगौ जाखो आंलाय फिसौ दङ फिसा दं बिहामजो दं ये हुई ना बात लांजाय टेम्पाट पाट राम मंदिर का निर्माण कैसे हुआ? जन्मभूमि स्थित मंदिर का जीर्णोद्धार कराते हुए आज से लगभग 21,000 वर्ष पूर्व सम्राट विक्रमादित्य द्वारा काले कसौटी के पत्थर वाले 84 स्तंभों पर विशाल व भव्य मंदिर का निर्माण कराया गया, जिसे विदेशी आक्रांता बाबर के आदेश पर उसके सेनापति मीरबाकी ने 5228 में ध्वस्त कर उसी के मलबे से मंदिर की नींव पर ही मस्जिद-नुमा ढांचा बनवाया। सोरमोनलाय नों नुनाय मोनदों माथो गोदो उन्दैयाव सानैजों दाउखि सिलिं सोलालायदोंमोन ना थम राजा गैदेरा आंना थमल आच्छा थम फै जिराय फै आं माने जे समाज बिगियान फरायदोंमोन माब्रै जागा सानखान्थियालाय सानखान्थियाना गोसोआव थाजोब्बाय आं सानखान्थिखौ 2 सानजा 5 बेसे 2 सानजा 5 स्नि नैथि खोथा जेब्लाबो गोसोआव लाखि एसे थाल ला आनजादनि जायगायाव दाजाबदोंसो 2 सानजा 5 जिसो बावबाय थायो आं मा होनबावनो ओमफ्राय सेथि बाथ्राया मामोनलाय नैथि बाथ्रासो डाइरेक्ट नैथि बाथ्रासो आंना सेथि बाथ्रा गैया मा खबर तम आंनि खबरखौलाय मानो नांगौ एला मोजां ना गाज्रि खोन्थादोब्रा मानसिफोरालाय सोंखायोना गिबियाव लोगो मोनजेनबा मा खबर होननानै जुदि आंनि खबरा गाज्रि होमबा नों मा खालामगोन मा खालामनो हानोब्रा खबरा जुदि गाज्रि थारबालाय नोंखौ नोंनि गोसोखौ एसे रेजें खालामनानै होगोनब्रा आंनि गोसो रेजें खालामनो हानायखौ नाङाना आंजों लोगोसे थाफाना आंनि दुखुखौबो बाहागो लाफानांगौ अब्लासो खामानि गैया नोंसोरो आयंखौ नायहैनि वाइल जमाइला बे थमा देन्जारलै गथ'आ आंथ' फैजानोनो बायोलै बे थमखौ बिराद फाल्थु गथ'आ नों बेखौ गथ' जाया नोंसोर समानसो मानसि आच्छा थारानि लादो दालाय बोरै मोनदों सिनस्रिखौलाय एसे सानाय मोनगासिनो जेबो नङा रुवाथि लाबोखाबायना रुवाथिया मावगोन मालाय माथो होनबावनो दानि जुगनि रुवाथिखौ सिनस्रिया मोजां जाबानो थिनहरफिनगोन आं दे थिनहरफिनबानो जाबाय आंबो बारा मोजां मोनाखै मा थिखाय उनाव अमा राजाखौसो नोजोर होबा एसे सांग्रां जानानै था दे जागोन आयं फिसालाया बेनोमोन ना आंनि मुङा थम माला गिदिर जाखो फात्ताखौनो मोनलाय लाङासैहाय फैबायबो थाया नोंसोरबो जोंबो थांनोनो समखौनो मोनथारा आयं थम फैलाय खाथियाव खुलुमबाय जिउ गोलाव जाथों लेखा फरा रोंनानै गिदिर साख्रि मावनो हाथों आं साख्रि मावा आयो मानोसै बयबो साख्रि मावबा बेलेग खामानिखौ माया मावगोन गासैबो जुदि दखान होयो बायग्राया सोर जागोन बेनिखायनो आं साख्रि मावा नों माखौ मोजां मोनो बेखौ मावबानो जाबाय थम थौदो थांनोसै जों थांनोसै दे थांदो गेजेर फैबानो जाबाय दाउखा हाबाजों गेलेफैबानो जाबाय जागोन दे बे जिगालियाबा मा मावदोंहाय बेबा ओंखाम ओंख्रिफोरखौबा मोजाङै संगोना सङा एसे नाहैनि आं